मालाय जाफुंना होजोबदों दाथ' हनै 5 बोसोरल' जादों बिसिनि सरखार सलायना 5 बोसोराव जुदि बेबायदि केलेंकारि जायोबा मा घन्टा सरखार सलायनो बिबोनो घन्टा सरखार नङा बिसोर सरखारा बिदि नङा मोजाङै रायजोनि थाखाय मावनो नागिरदों ओंखारदों मोजां माव जोंथ' खालायनोबो हाखाया जों बेनि थाखायनो बे सरखारखौ नांला सानो आरो लुनो हागोन ना दा बेनिखायनो जों खावलायदों जुदि बिथांमोना खम समनि गेजेराव जुदि लुना होआब्ला बेखौ जों बिपिएफ राजखान्थि दला देरहाखांनायनि उनाव सरखार दायोब्ला जों बेखौ आयेननि बेब'स्था लानाय जागोन। आदानि नामा मा नाम? खावख्रें बसुमतारी। नोंनि न'आथ' कमप्लिट जाजोबाखैना? दा बे न' कमप्लिट जायैनि सायाव मा खालामनो सानो? बे मर्निंखौथ' आं माने मेम्बारनि सायाव आङो प्रेसार खोलैगोन। ओमफ्राय दा बेखौ माबाफोर एक्सन लानो सानो नामा मा जायाबा न'खौ कमप्लिट जायाबा? बेखौ कमप्लिट जायाबाथ' पुलिसाव माबा मोनसे खालामनाय जागोन। फैसाथ' आं हरजोब्बाय बेंकआवनो लाखिजोबदों बिसोरो आंथ' थाइसेबो बाहायनो मोनाखै नाथाय आं बे न'खौ फुरा जाजाजोबनो लुबैदोंमोन आरो नाथाय गैया बिसोरो। मेम्बारनि नामाव मा? मेम्बारनि नामाव। मेम्बारनि नामा मा नाम? मनेन। नोंनि नामा मा नाम? आंनि नामा हंला। गासिबो फैसा हाबनांगौ किस्ति हाबखांजोब्बाय ना? लांजोब्बाय गासिबो जा दं लांजोब्बाय बख'ना हरजोबखाबाय। दा न'आ कमप्लिट जायाखै ना? न'आ कमप्लिट जायाखै। दा बे न' कमप्लिट जायैनि सायाव मेम्बारनि सायाव मा बुंनो सानो? जों मेम्बारखौनो कमप्लेन खालायबावनो नागिरदोंमोन। मलां दुब्लिनि नैबे न'नि थाखाय आं बुंनो नागिरदों ओमफ्राय नैबे न'आ जाफुङाखै इउपिपिएलनि नामाव इउपिपिएलआ माबादोंमोन सरखार दादों ओमफ्राय बेनिफ्राय जायाखै आइनि नामाव जादों आइनि नामा दिफ्रि बसुमतारी ओमफ्राय गासिबो आं बुंबाय बारंबार बुंबाय आं बारंबार बुंबाबो जायाखै फैसायाबो गासिबो लांजोबखाबाय थाइसेबो गैखाला लाङै लाङै लांजोबखाबाय ओमफ्राय लास्टआव आं बुंदोंमोन आरोखि नैबे लास्ट किस्तिनिखौ बेजोंनो मावजोबनो हायो बेजोंनो मावदो आंनो नांगौबा आं फैसाखौ हरला होनदोंमोन फैसाखौ नोंसोर हरनांगोन नङाबा मावना होआ बिदि बुंदोंमोन ओमफ्राय दाना नैबे मेम्बाराबो बुंबाय मेम्बारखौ बुंहैयो मेम्बाराबो मावना होआ ओमफ्राय चेयारमेनखौबो खननै बुंहैबाय आं चेयारमेनाबो जेबो दायथ' लाया ओमफ्राय न' गंसेयावनो 7 मेम्बार खिन्थु जायाना न' गंसेयाव बोरै 7 मेम्बार जानांगौ जाखो मेम्बारा जाहैबाय मनेन बसुमतारी ओमफ्राय सासेया गावबुरा बिनन बसुमतारी सासेया ओमफ्राय राजु बसुमतारी 7 बिसोरो ओमफ्राय बारंबार बेखौ बुंबा बेखौ बुङो बिसोरखौ बुंबा बेखौ बुङो मेम्बारजों गावसोर 7 खारायलायबाय थायो बिदिथ' नङाना न'आथ' जाफुंनांगौ बे सरखारनिसो बिसोर बिनि बिफानि नङा बिसोरो बिसिनि बिफानि नङा दा बे जाफुङैनि सायाव मेम्बारखौ मा एक्सन लानो सानो? आंथ' आङो डाइरेक्ट केस जाथाराबा केस होगोन आं बाराबा खुनु खोथा गैया डाइरेक्ट केस होगोन मा जाबा जा खुनु रावखौबो गिया फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सननि सायाव सरखारखौ सोलायनो सानो नामा? सरखारखौथ' सोलायनांगोन जोंहाथ' सिगाङाव बिपिएफआ जाखिनि न' मोनदों बेथ' जाफुंजोबदों खुनु केलेंकारि गैया बिपिएफनि आमोलाव मालाय जाफुंना होजोबदों दाथ' हनै 5 बोसोरल' जादों बिसिनि सरखार सलायना 5 बोसोराव जुदि बेबायदि केलेंकारि जायोबा मा घन्टा सरखार सलायगोन बिसोरलाय बिबोनो घन्टा सरखार नङा बिसोर सरखारा बिदि नङा मोजाङै रायजोनि थाखाय मावनो नागिरदों ओंखारदों मोजां माव आरो सुरजाले होनदों बे घन्टा सुरजाले नामा बे सुरजाले जाहैबाय संसारा माबायानो जानांगौ बे गोजोन जानांगौ बे सुरजाले नामा बे सुरजाले नङा बे जिबनावबो सुरजाले होनना बुङोबा बे मानसिया बोरमासो बियो गांसो जाबाबो जाहैबाय बे मानसिया आंनि न'खौ बे लुफुंनांगौ बे डाइरेक्ट आंनि साननाय आरो बे न'खौ लुफुंनोबा मा खालामनो सानो? बेखौ माबा मोनसे राहा लानांगौ जायो दिनै जों सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ राजखान्थिनिफ्राय जों सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय मुलानदुबि गामियाव जों 2023 आरो 24आव जेनाखि जोंहा PMAY जोंहा लुफुंजायै न'खरफ्राव जों बेरायफैदों दा बेरायनायनि गेजेरजों जों दिनै मोननो हादों इनकमप्लिट जानाय न' बे इनकमप्लिट जानाय बिगोमा बा बेनिफिसियारि मुङा जाहैबाय खख्रें बसुमतारी बिथांना खुनु कमप्लिट जायाखै इनकमप्लिट आरो बिनि उनाव जों मोननो हादों हंला बसुमतारी बेनाबो कमप्लिट जायाखै आरो बिनि उनाव मोननो हादों दिग्लि बसुमतारी आरो बेनाव मोननो हाबावदों जोङो कम्पाटार बसुमतारी दा बिथांमोननि आरो गोबांथार दंबावो कमप्लिट जायै दा बेखौ जोङो बिजिरनायनि उनाव जों नुफैदों जे बहुद दुखुनांथाव न'खराथ' बहुद गोरिब दा गोरिबखाय
जों ओरैबायदि दुखु मोनफैदों बिजिरनानै बा नायदिंफैनानै दा नङा जाथारनांगौमोन दा दिनै जायासै दा जों बेनिफिसियारिनिफ्राय जों सोंनानै मोननो हादों दा फैसाखौथ' गासिबो मेम्बारानो बख'जोबदों दा मेम्बारनि मुङा जाहैबाय मुनिन बसुमतारी आरो जोंहा सान्तिपुर बिसिडिनि चेयारमेना जाहैबाय सन्जिब नार्जारी दा बिथांमोना मानि खेथ्र'नि थाखाय बे न'खौ मावफुंनो हायाखिसै दा बेनिफिसियारिफ्रा बुंदों माने जेलानाखि फैसा बख'यो दा फैसा बख'नाय समाव बेंकसिम थांफानानै बिथांमोनानो मेम्बार सोरबा मेम्बारनि सेलेदार बेरादार जायफोर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनानो लायोनो दा लाखांनायनि उनाव खुनु बेनिफिसियारिनि फैसाखौ दांहोआ दा बिथांमोना जेरै होदों बेनिफिसियारिया लुबैदोंमोन न'आ जेरैबाबो कमप्लिट जानांगौ दिनै जों नायफैनानै नुबाय खुनु इनकमप्लिट गोजा खुनु कमप्लिट जायाखै बिपिएफ हिसाबै फैबाय थानाय सरकाराव बे मावफुंजोबैखौ मा राहा लानो सानो दा बिपिएफ राजखान्थि दल हिसाबै जों बेखौनो बुंनो सानदों जिहेतु जोंहा गोरिबा गोरिब न'आ जानांगौ जेरैब्लाबो खुनु इनकमप्लिट जानो नाङा दा जिहेतु जों बिथांमोना जेनाखि जोंनि 5 बोसोर जों नेबाय थादोंमोन बिथांमोनखौ दा 5 बोसोराव खुनु नेयै नेबाय दिनै 5 बोसोर कमप्लिट जाबाय सरकारा बायफैलायबायसै दा बेनिफ्राय जों मिजिं खालामनो हायो जे बिथांमोना लुनो हागोन होननानै दा बेनिखायनो जों खावलायदों जुदि बिथांमोना खम समनि गेजेरावनो जुदि लुना होआब्ला बेखौ जों बिपिएफ राजखान्थि दला देरहाखांनायनि उनाव सरकार दायोब्ला जों बेखौ आयेननि बेब'स्था लानाय जागोन दा मोनसे कुइसन बे फैबाय थानाय जे सनितपुर आरो बिश्वनाथ बे जायगायाव बेफोर बिसिनि माखासे मानसिफ्रा बिटिआरआवसो इलेक्सन होनो मोनगोन होननानैबो माखासे नै दा बिटिआरनि माखासे खुंगिरिफ्रा बुंबाय थादों बेयाव बियो बिटिआर इलेक्सन जामारगोन नामा बेथ' नङा बियो संसदआव खुनु एमेन्डमेन्ट जायाखै दा बे फैबाय थानाय जोंहा 22 तारिखआव इलेक्सन जागोन बेयो खुनु बिटिआरनि नङा बे बिटिसिसो बिटिसि इलेक्सनसो जागोन बेयो खुनु बिटिआर गैया दा बिथांमोना जे जेलानाखि बिपिएफ सरकार दंमोन दा बिथांमोना गोबांथार रायजो राजाखौ गामि गामि थांनानै बुंदोंमोन जे बिपिएफआ जाख्ल'ग्रा सरकार बिपिएफआ खुनु रायजो राजानि थाखाय मोजां मावाखै दा बेखौ फोथायनानै जोंना रायजो राजा बिथांमोना दिनै इउपिपिएलनि जेनाखि चिरां दुवाराव जेनाखि जोंहा फेरेंगा बसुमतारी बिथांखौ देरहाहोदों रायजो राजा फोथायनानै दा देरहाबाय मोजां मावदोलाय दा मोजां मावासै दा बिथांमोना बुंदोंमोन खुनु जाख्ल'नाय गैया सरकार जागोन जाख्ल'नाय गैया सरकार जादों खुंगोन होनदोंमोन दा दिनै रायजो राजा मोनदांबाय बा जों मोनदांबाय खुनु माने सिगां जेरै बिपिएफ सरकारा मोजाङै रायजो राजानि थाखाय जाखिनि गरसे गरनै फैयो बेखौ मोजाङै अनसुंथाइ राननानै होदोंमोन दा दिनै इउपिपिएल सरकारा खुनु माने बांसिनसो खुनु माने मोजां मावासै खुनु माने जाख्ल'नाय सरकार जाबाय दा बेनिखायनो रायजो राजाया मोनसे गोसोआव लादों एबाराव सरकारखौ चेन्ज खालामनायनि गेजेरजों खुनु प्रमद बर'खौ सरकारखौ दोनला आरो फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दलखौनो भट होनानै सरकाराव लाबोनो थाखाय दिनै जानजि खाफ्रादों